उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मुङै थानाय जि टंलानि टकनकाटा होननाय जायगायावहाय जि जिल्ला फरायसा आफादा 92 बिगा हा दङ। देग्लाय बे हायावहाय गासै 27 बिगा हायाव जोङो जोसा आरो माइब्रा गोसोम आरो बेनिफ्राय बायसमुथि मोनथाम जातनि माइ गायदों। आरो बेजों लोगोसे जोंहा खालि हा गोबां दंबावो। जों बेवहाय नैबे माइ हाखांनानै आरो लोगोसे बे खालि हाखौ जोङो जयै जि बोरि हा दंमोन माइ गायजायो गासै जयै जोङो बेसर आबादबो फोनो जोङो जुजा खालामबाय थादों। आरो जोंखौ बेसर फोनायाव मदद खालामदों उदालगुरिनिनो जिलालपुराव थानाय केबिके बेनिफ्राय जोंनो फाउन्डेसन सिट जोंनो होफैबाय आरो जों बेसर आबादखौ बोरै मावनांगौ बेनि ट्रेनिंबो जोंखौ होबाय आरो बिथांमोना खानस्रि हासारबो जगायदों। जोङो सानदों नैबे जे 92 बिगा जिल्लानि मुङै दङ बेखौ जोङो मोजाङै आबाद मावनो हायोबा जिल्लाखौ जोङो जिल्ला फरायसा आफादखौ मोजाङै सामलायनायजों लोगोसे जोङो मोननै मोनथामसो प्रग्राम लादेरनोबो जोङो बिनिफ्राय गोबां सर्स मोननो हायो। आरो लोगोसे बेयावहाय जोङो जिखिनि 92 बिगा हा दङ जोंनि दुखिया आबादारिफोरखौ जोङो बेवहाय बायदि रोखोमनि आबाद मावनायनि जोङो मोनसे ट्रेनिं सेन्टार मोनसे मडेल सेन्टार हिसाबै आबादनि मोनसे मडेल सेन्टार हिसाबै जों बेयाव गायसननो हायो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेवहाय मोनसे सास्टेनेबल सेन्टार हिसाबै गायसननानै बेवहाय दुखिया आबादारिफोरखौ ट्रेनिं होनाय आरो बायदि माखासे अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बेबायदिनो बयलार अमा फार्म आरो बेबायदि फिसारि आरो गोबां फिथाइ सामथाइनि बागान खालामनायनि बेबायदि मोनसे प्रजेक्ट लानानै खामानि मावनायनि थांखि लादों। जोङो सानदों बे हाखौ उदालगुरि जिल्लाया मोजाङै बाहायनानै संगठनखौ आफादखौ सामलायनायाव आरो लोगोसे दुखिया आफादारिफोरखौ बेवहाय ट्रेनिं होनानै गाव गावनि आबाद फोथारावहाय मोजां आबाद मावनो मोनसे थुलुंगा हिसाबै बे सेन्टार जानानै थागोन बेखौ जों मिजिंथिदों। सोलोंथाइ मोननाय आरो सोलोंथाइ मोनै गोबां इयुथ खामानि गैजायै गोबां इयुथफोर सेंग्रा सिख्लाफोर दङ। थ' बिथांमोना दिनै खामानि नागिरनानै दिनै गुबुन जायगायावहाय सिकिउरिटि गार्डनिफ्राय लानानै सोरनिबा फेक्टरिफोराव खामानि मावनाय ना पेकेजिं खालामनाय बायदिसिना सिकिउरिटि गार्ड बेफोर खामानिखौ मावहैदों। नाथाय बे आसामावनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै गोबां खामानि बेवहाय दिहुननानै गोबां थाखा फैसा खामायनानै गावनि जिउखौ मोजाङै गायसननायनिबो मोनसे एगजामपोल जों नुनो मोनो। थ' जोङो सानदों जोङो दिनै जोंनि इयुथफ्रा जोंनि इडुकेटेड इयुथफोरा आबादखौ गारनानै साख्रिमुखि जादों बा बेबायदि गुबुन गुबुन खामानि नागिरनानै सोरबाया सासे सानैया थांना थानायनि लामाखौ मोनदों। नाथाय गोबाङानो जों फेलें जानायखौ नुदों। दिनै जोङो नुदों जोंनि आबादारिफ्रा बोसोराव मात्र जोङो सिजोन मोनसेल'सो जों आबाद मावो। नाथाय गुबुन गुबुन माहारिफोरा दिनै जोङो बरपेटानि जि माइन'रिटि बिथांमोनखौ बुङा मानो बा नैबे सिकुन माथि लालपुनि बिथांमोनखौ बुङा मानो बिथांमोना सारा बोसोरावहाय भेराइटि माने क्रप्स आबाद मावनानै बिथांमोना दिनै गावनि न'खरखौ गावनि गथ' गथायखौ फरायहोदों, न'खरखौ फोसाबदों, समाजखौ फोसाबदों आरो गोबां जौगालांदों। नाथाय जोङो नैबे जि थागिबि आरो आबाद गुदि न'खरफोरासो दिनै जोङो गोग्लैसोलांनायखौ नुदों। बेखायनो जोङो सानदों नैबे जि जाखांफुबोनाय इयुथ बिथांमोनखौ जोङो नैबे आथिखालाव जि माखासे प्रफिटेबोल क्रप्सफोर दङ आबादफोर दङ बेखौ मावनानै जोङो ट्रेनिं होनानै बिथांमोना जे गोबां रां खामायनो हायो, साख्रि बाख्रिनिख्रुइ बांसिन रां खामायनो हायो, फालांगिनिख्रुइ बांसिन रां खामायनो हायो, बिनि लामा दिन्थिनो दिनै जोङो साइन्टिफिकेलि जों अमा फार्म खालामनाय, बयलार फार्म खालामनाय, बेनिफ्राय प्रफिटेबोल माखासे हाइलि प्रडाक्टिभ माखासे माइफोरखौ आबाद मावनाय, बेबायदिनो नोङो अर्गेनिक टि बा आबाद मावनाय, बेबायदि नोङो जि माने सुइट कर्न होननानै बुङो जुखाम बेफोरखौ मावनाय, बेबायदि आरो सारा बोसोर माने मैगं थाइगंनि दिनै मैगं थाइगङा दिनै गुवाहाटि बायदियाव गुबुन गुबुन माखासे नोगोरावहाय जोंब्लावनाय दाम। थ' जों बे हाफोरावहाय बे आबादफोरखौ मावनानै जोंनि जि जाखांबोनाय इडुकेटेड इयुथफोर बिथांमोना आबादनि गेजेरजोंबो जिउ खुंनायनि लामाखौ नागिरनानै गोरलैयैनो लानो हायो जों बेखौ नुदों। देग्लाय जोङो जि 27 बिगा गायजानाय हाया 92 बिगानि हायाव जोङो माखासेया गोजौ हा माइ गायजाया, बेवहाय जों बेसर फोनायनि बाथ्राखौ सानदों आं दहायनो बुंखाबाय। आरो दायो जों 27 बिगा साराय 27 बिगा जादों जों सुनानै नायबाय। बेयावहाय गासै जोङो जोसा मोनसे जोङो उदालगुरिनि सिड प्रडिउसार कर्ण बसुमतारी बेनिफ्राय CR2909 होननाय मोनसे जोलै जों लानानै फैदोंमोन। बे माइआ ओरैनो जोसा मोनामो, बे जानोबो खोब मोजां, माइआ लावजें लावजें। थ' बेखौ जोङो हासार होआलासिनो जों अर्गेनिक खालामदों होनजायो।
बेयाव सोरगिदिं बाहेरनिफ्राय दै फैया, अखानि दैजोंनो बियो जायो आरो बेवहाय बाहेरनि दै हाबा। बे हिसाबै आरो जों बेखौ अफिसाव जानो होननानैनो जों मावदों। बे हिसाबै जों इउरिया बा केमिकेल हासार जों होआखै, इउरिया MOP DSP जों होआखै। थ' बेबायदि जोङो थुलुहा भाबै ट्रेडिसनेलि जों आबाद मावनानै जोङो फ्राय बेवहाय दिनै 300नि खाथि जोङो माइ मोनदों। बेवहाय 5 बिगाया गोसोम जोसा, गोसोम माइब्रा होननानै बुङो। जोङो बे माइब्राखौबो गायदों। बेनिफ्राय बाखिखिथा हाया जोङो 15 बिगासोखौ जोङो बे जोसाखौ गायदों।